क'क्राझाराव गोबां खामानि दंमोन, फोजोबनानै फैबाय। जिखुनु जा मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा मा मा बुंदों, गोबांथार इम्परटेन्ट खोथा हाबनानै थानो हागौ। खोनासंजोबोब्ला बुजिगोन, ओमफ्रायसो कमेन्ट हो, नायजोबाबा बुजिनाय नङा। भैरबकुन्द समस्तिनि सिङाव बेखि मोनथाम भिसिडिसि अदाला, सान्तिपुर आरो जाबितला, बे मोनथाम भिसिडिसिआव माखासे हाबाफारि जागायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय आरो माखासे खामानि जोबनायखाय रायजो राजानो बेखेवनानै होनाय जाबाय। बेबायदि हाबाफारि जों दिनै लादोंमोन। बेखौ बिटिआर सरकारा थांनाय एक्जिकिउटिभ कमिटिनि हिदान्त मर्मे 100 डेज प्रग्राम होननाय मोनसे हाबाफारि लादों। बे 100 डेजनि भिथोराव बेबायदिनो सरकारनि जेसेबां स्किमफोर मावनो लादों, बेखौ अन्थाइ खाम्फा गायसननांगौ आरो जेफोर जोब्बाय बेखौ बेखेवनांगौ बे 100 डेजनि भिथोराव। बेबायदि हाबाफारिनि पार्ट हिसाबैनो दिनै भैरबकुन्द समस्तियाव जों बे हाबाफारिखौ लादों आरो जों फुङाव 9था बाजिनिफ्रायनो बे हाबाफारिखौ स्टार्ट खालामनानै दा नैबे लास्ट हाबाफारि। आरो दिनै सानसेनि भिथोराव जों मोनसे मोननै कमप्लिट जानाय लामा बेखेवबाय। मोननै माने मोनथामानो। मोनसेया अदला भिसिडिसिनि सिङावनो इउटि रडनिफ्राय अदला खासिबारिहालागै फैनाय मोनसे लामा, सिसि ब्लक लामा। बेनिफ्राय मोनसेया जोंहा बरामजुलिनिफ्राय हाजोजुलिहालागै थांनाय सिसि ब्लक लामा। गुबुन मोनसेया बरामजुलिनिफ्राय कुन्दुबिल थांनाय लामानिफ्राय हाजोजुलिहालागै मोनसे सिसि ब्लक। बेखिनिया कमप्लिट जाबायमोन। बे 2021-22नि स्किम, बे मथे मावफुंजोबनायखाय जों बेखिनिखौ जोबनाय दिनै रायजो राजानो बेखेवना होनाय जाबाय। आसलथे नैबे आमजुलिनिफ्राय हाजोजुलि फैनाय लामा, बे आसल जोंहा बोसोरनैनि सिगांनो कमप्लिट जादोंमोन, खिन्थु जों बेखौ अफिसियेलि बेखेवनो खाबु मोनाखैमोन। रायजो राजाया इटिमयधे इउस खालामबाय लामाखौ, खिन्थु थेवबो जों दिनै अफिसियेलि बेखौ बेखेवबाय। बेनिफ्राय बाखि हाबाफारि हिसाबै जों मोनथाम बागानाव जगन्नाथ कमिउनिटि हल काम skill centre, skill training centre, बेबायदि न' गायसननायनि अन्थाइ खाम्फा जों गायसनदों। मोनसेया पानेरि बागानाव, मोनसेया करामर बागानाव आरो मोनसेया हाथिगर बागान। बे मोनथाम बागानाव बे मोनथाम अनुस्थान गायसननाय जागोन। बिनिनो जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो मोननै जायगायाव दिनै जों गोदान लामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। मोनसेया स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव सान्तिपुर गामिनि सिङावनो, सान्तिपुर भिसिडिसिनि सिङाव जोंहा माबानिफ्राय मा बुंगोन, अर्गें सकनिफ्राय माजुलि ग्रान्ट एलपि स्कुलहालागै फ्राय 3 किल'मिटारनिफ्राय बांसिन बेबायदि लामा सिसि ब्लक बानायनाय जागोन। बेखौ जों दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय। आरो दिनै नैबेवहाय लास्ट प्रग्राम हिसाबै जोंहा कचातला गामिनिफ्राय नैबे कम्बिहुलि बे सक एसे बारलांगोन, 1 किल'मिटारनिख्रुइ एसे बारा लामा, बेखौबो सिसि ब्लक लामा बानायदों। बेनो आधारै जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय। आरो बेबायदिनो जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दंबावो बेखिनि ओनसोलाव। आरो बेखै जों भैरबकुन्द समस्तिनि सिङावनो हयथ' बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन समस्तिनिख्रुइ बांसिन खामानि मावनाय जाबाय आरो जोंहा थेवबो गोबां मावनो गोनां दं। आसा खालामदों रायजो राजाफोरनि कअपारेसनजों बाखि थानाय खामानिफोरखौ मावफुंलांनो हागोन। दिनै जेफोर रायजो राजाफ्रा गोसो गुदुङै बेयाव कअपारेट खालामो, बिथांमोनखौ साबायखर होदों आरो फैगौ समाव गासैबो खामानियाव साबायखर बिथांमोनहा सहजुग खालामगोन, बेखौनो खावलायदों। आरो नोंथांमोनखौ खावलायदों जे दिनै बिटिआर सरकारा दुलाराय बिटिआर ओनसोलाव बिभिन्न जायगायाव मा मा खामानि जादों, बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनानै दिनै मानगोनां प्रमद बर'नि नेतृत्व जि सरकार, बे सरकारा जे उन्दुनानै थायाखै, जनानैबो थायाखै, खामानि मावगासिनो दं आरो जेफोर खामानि मावदों बे रायजो राजाफोरनि मोजांनि थाखायनो मावदों। बिटिआर सरकारनि जि बाजेट, जि फान्ड, बेखौ जों गरसेबो मिसइउस खालामालासिनो गासैबो रायजो राजानि जौगानायनि थाखाय हिसाब खालामनाय गरसेनि गरसे बाहायनाय जोंनि ओनसोलखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावदों। बे हाबाफारिखौ जों रायजो राजाफोरनो होनाय मिथिहोनाय गोनांथि दं। बेनिखायनो जों नोंथांमोनखौबो साबायखर होदों जे दिनै जों सरकारा जिखिनि खामानि, बेखौ पाब्लिस खालामनायनि गेजेरजों रायजो राजानो मिथिहोनायनि थाखाय। खारन रायजो राजा मिथिहोबासो बिथांमोना गोसोआव गोजोननाय फैगोन आरो बिथांमोना मिथियाबा, जिहेथु गामियारि रायजोफ्रा। गाव गावनि गामि, गाव गावनि न'खरनि बादै गुबुनफ्राव बेरायनो थाङा। बेनिखाय बिथांमोना मिथिया बिटिआर सरकारा मा मावदों, आथिखालनि सरकारा मा मावदों, बेखौ बिथांमोना मिथिया। बेनिखाय मालाबा समाव मिडियाफ्राव जोंनि बिर'धि दलनि गोबां सुबुङानो इउपिपिएलनि नेतृत्वनि जि सरकार बे जेबो मावाखै, उन्दुनानै दं होननानै बुंबाय थानायखाय रायजोफ्रा बेखौनो फोथायो आरो फोथायनानै नारभास जायो। दिनै जों नोंथांमोनखौ खावलायदों, बेनिखायनो जों जिखिनि खामानि मावदों बिभिन्न समस्थिफ्राव, बिभिन्न जायगायाव, बेखौ जाहाथे नोंथांमोना प्रसार खालामो आरो रायजोफोरनो जाहाथे मिथिहोयो, जाहाथे रायजोफ्रा सांग्रां जायो, गोजोननाय मोनो आरो बिथांमोननि आंखालफोरखौ जाहाथे सरकारनो मिथिहोयो, बे आंखालखौ जाहाथे जों सुफुंनो हायो, मावफुंनो हायो। बेखिनि हाबाखौ मावफुंनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायबाय आरो रायजो राजाफोरखौ बेखौनो आं खावलायदों जे बिथांमोना अरायबो सांग्रां जानांगौ, गावनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावनो।